बुं गुमै बिजुलिया लैथोस्रिनि वाट्सएपखौ नोंनो एड खालामना होदोंना? बुंना गुमै नों मानो सिरि सिरि दङ? औ होदोंमोन होनाया, नाथाय दा आं बोरै फोथायनो बै रायज्लायबाय थानायादि बिजुलि होननानै। गुमै नोङो खेबसे लैथोस्रिखौबोथ' फोथायना नायना। लैथोस्रियाबोथ' नोंनि हिनजाव, नों बेखौबो फोथायनांगौ ना। बिजुलिखौल' फोथायबा जाया, नों लैथोस्रिखौबो एसे सानना नाय। आरो नों जाबायसो सानदों गुमै, लैथोस्रिया बेफोरबायदि नङायानो। आंनो सानसेबो फनखौनो हरफेराखै, माहात्र खेबसेल' हरदोंमोन। बेबो आंखौ रायनो थाखायसो फन खालामदोंमोन। बेखौ नोंनो लैथोस्रिया खिन्थादोंना खिन्थायाखै आं मिथिया, नाथाय आं दिनै खिन्थाबाय। हाबानि उनाव खेबसेबो फन मेसेज खालामखायाखै, बै खेबसेयानो आंखौ रागा जोंनानै रायनो होनानै फन खालामदोंमोन बियो। गुमै बेफोरबायदि खालामनाङा लैथोस्रिखौ। लैथोस्रिया बिजुलि बायदि नङा, जोबोद मोजां बियो। खमसे खम नों एसेथ' फोथायना नांगौमोन ना बेखौ। डाइरेक्ट नोङो जेबो साना हौवानो मानो गाज्रिखौ साननांगौ दे। वाट्सएपखौ एड खालामना होबानो नोङो बेखौ एसेबां बेफोरबायदि सन्देह खालामनांगौ जाबाय नामा? एसेथ' नों साननाय नायनांगौमोन ना गुमै। अनाखानानो लैथोस्रिया दा न'आवसो थांना दंहैयोनो। माथो होखारदोंनो नोंसोरो ओजोंबो बिजुलि आरो नोंसा आइया होखारबाय थायोनो। आं बिदिथ' होखाराखै, थेवब्लाबो मेसेजफोरखौ नुबायना आङो, नोंजों रायज्लायनायफोरखौ। आंहाबो रागा जोंबाय, नोंजों थांनो ओंखारबाय थानायखाय आंबो फ्रिनो हगारना होबाय। आंजों फैनो नागिराखैलै गुमै, बै रायज्लायबाय थानाया बिजुलिसो। गुमै खेबसेखिनिखौ नोङो फोथायनाय। नों माथो लैथोस्रिनि फनखौनो रिसिभ खालामानो। नै बेनिखायनो आंखौ हरनो होदों। आरो गुमै दिनै रायज्लायनायखौ गाज्रि मोननाङा नोङो। आं नोंनो दहायनो खिन्थाखाबाय। लैथोस्रियाथ' बेसेबा सकसो जादों। आंखौ मानो फन हरबाय थादों होननानै आंखौ रायदोंसोमोन फार्स्ट टाइमाव। दा आरो जेबो उफाय गैयिनि, जेबो लामा गैयिनि गुमै नोंखौ फन हरनो होदों बे। नों मानो रिसिभ खालामा दे? बेखौ दुखु होबाय थानांला। आंबो दुखु होबाय बेखौ बेसेबा। दा नोंबो बेफोरबायदि दुखु होनोसै नामा गुमै? प्लिज अननानै लैथोस्रिखौ बेफोरबायदि खालामनाङा गुमै। आंजों रायज्लायबाय थानाया बिजुलिसो, लैथोस्रि नङा गुमै। मोनथिला आरो आं जेबोखौनो हमनो हाला, ना लैथोस्रि ना बिजुलि। गुमै हिनजावखौबो एसे फोथायनांगौलै। दे माथो बुंबावनो आरो। माथो बुंबावनो माने गुमै, आं बुंदोंना बिजुलिसोमोन होननानै। नोंथ' दा बिजुलि होननानै मोनथिबायना, थेवब्लाबो बिजुलिखौ नोङो एसेबो रागा जोङाखै नामा गुमै? दाथ' डाइरेक्टलि आङो हमनो हायाखैना बिजुलिसो ना सोर। जुदि बिजुलिबा नों बेखौ निमाहा होनो हागोन नामा? खोनासंबाय नाय, दा नोंजों रायज्लायनायाबा बिजुलि नंमारगौना नंमारा आं मोनथिला। जुदि नंमारगौना, बिजुलिखौना आं आंनि न'निफ्राय होखारहरगोन। थांनानै थां सोबायगोन, ओमफ्राय गेट आउट होनखागोन आं। नागारा आं बेखौ। थाङाबा, बे जुदि आंनि न'निफ्राय होखारनायनि उनावबो थाङाना, बेखौ बुसिन बुसिन बुनानै होखारहरगोन आं। औ गुमै बिदिनो खालाम। खालाममारगोनानो आं बैनाय। जुदि बिजुलियानो मा दायनिगिरिया, होमबानाथ' आं बेखौ नागारनायाव गैया। साजाखौथ' होखागोन आं। आरो साजायानो जाबाय, आं आंनि न'निफ्राय होखारहरगोन। आंनि न'आव थानो मोना बियो। जेराव थांना थाहैयो थांबानो जाबाय। नांगौबा नों लांबानो जाबाय बैनाय। आंनोथ' थैबाबो नांलालै गुमै। बेजों रावबो हौवाया संसार जानो हायालै गुमै। आं बुंदों, नों गाज्रि मोननाङा देनाय, नोंनिनो असे बिनानाव। एसेबां मोजां संसारखौ गावगायानो सिफायना लाबाय माथो। सोरथ' मा बुङोमोन दे बेखौ? बेसेबा अनोमोन आं बेखौ गुमै। नाथाय उनाव सिखाव होनना मोनथिनायनि उनाव ना, बिनि फारसे इसेबो माने जायगा गैला होनना सानखादों आरो। माने इसेबो फिलिंसानो गैखाला। आंनि आबौमोनखौसो आरो सिखाव होननानै आंनो एरना होयोमोन। आरो दा नै नोंनि संसारखौबो सिफायनो नागिरो बियो, गावगायनि असे बिदानि संसारखौनो। गावगायाथ' गावगायनि संसारखौ सिफायना लाबायानो, ओमफ्राय दा बिदानि संसारखौबो सिफायनो नागिरदों बियो। मा जातनि हिनजाव बियो, आं हमनोनो हाया। लैथोस्रि जानानै आंजों रायज्लायखुमाबाय थादोंमोन बियो। फिसा बाथ्रा नङा दे बियो, बिराद गिदिर बाथ्रा, बिराद गिदिर गोरोन्थि मावना लाबाय बियो। बिनि साजाखौथ' होथारनांगोन गुमै। साजाखौथ' होगोन आङो टिल्लु। जुदि बिजुलियानो नंमारगौबा होआलासिनो थाया आङो। औ गुमै, आंबो साजा होबाय बेखौ। नोंबो होनांगोन। दायनिगिरिखौ जेब्लाबो दायनिगिरियानो साननांगोन। हाजार नोंनि बिदायानो जा बा बिनानावानो जा गुमै, दायनिगिरिखौ साजा होखानांगौ। नंगौ नंनायालाय। ओमफ्राय गुमै, नों लैथोस्रिखौ बेफोरबायदि खालामबाय थानाङा। नों बेजों रायज्लाय। बेयो फन हरबाथाय नों रिसिभ खालाम। दाबा आरो बिजुलिया नंमारगौना नंमारा, दाथ' नोंसोर बुंदोंसो। एसेबाबो दाउट जाना दं आंहा। मा? नों माने फोथायमारा आरो? बेनोथ' दा नोंसोर बुंदोंसो। दाबा बिजुलिया नंमारगौना नंमारा, बेबो मोनसे खोथा। दे दोनथ'नाय, आं बिजुलिजों रायज्लायगोन र'। सोंगोन आङो नंमारगौना नंमारा।
नों सोंबानोथाय खिन्थागोन आरो बियो गुमै सिखावालाय अबाव सिखाव होनना बुंना लागोन गुमै बिसोरलाय बुंना लाखायाना आं सिखाव खावदों आं सिखाव होननानै मोनथिगोन ना आङो बिनि रायज्लायनाय मडेलफोरावनो सिगाङावनो आङो बिजुलिजों रायज्लायग्रोनि दे माथो बुंबावनो आरो गुमै दे दोनथ' दे बा बे रामोनदा गुमैखौबो मानिनांगोन दे आरो आं इसेबां बुंबाय बुजायनानै थेवब्लाबो बुजि मोना माने दायनिगिरिखौ लैथोसिखौनो सानबाय दं बियो दाबो आरो बिनानावाबो ओरैबायदि माबाना लादोंना बिखौ बिनिखायनो फोथायनो हायाखै बियो मा जाबावनो नै लैथोस्रिया फन हरबायानो हेलौ टिलु मा जाखो रायज्लायदोंना नोङो रामोनदाजों खिन्थादोंना आं नङा होननानै बिजुलियासो होननानै खिन्थादोंना औ खिन्थादोंमोन आङो रायज्लायदोंल' रायज्लायनाया मा फोथायदोंना आंखौ नङा होननानै माने कनफिउज जाना दङ बियो नंगौना नङा होननानै खिन्थाबाबो बिजुलिया माने बेखौ ओरैबायदि माबाना लादोंना बिनिखायनो बियो फोथायनोबो गोब्राब मोनदों जेनेबा आंनि बाथ्राखौ फोथायनो नागिराखै आरो थेवब्लाबो इसेबो फोथायदों फोथायनायालाय दा बिजुलिजों रायज्लायगोननो बियो सोंगोननो बियो बेफोरखौ दा नंगौना नङा होननानै बिजुलियाखि सोंबानो बुंना लागोन आरो आंनोमोन होननानै बेखौनोथ' बुंदों आं लैथोस्रि सिखावलाय माला सिखाव होनना लायो होननानै थेवब्लाबो मालाय रायज्लायनाय मडेलफोराव बुजि मोनगोननो गावगायानो हमनो हागोननो माने सिखाव बिनानावखौसो ओरैबायदि फोथायोना बियो हिनजावखौबोथ' एसे फोथायना बेखौनोथ' बुंदों आंबो नङा माने वाट्सएपखौ एड खालामना होबायना बे बिजुलि सैथाना आंनि वाट्सएपखौनो लाथारबायना बेनिखायनो बियो फोथायनो गोब्राब मोनदों खोमा थेवब्लाबोथ' दा नोङो बुंबायना एसेबाबो फोथायनांगौ बेनोथ' दे नोङो टेनसन लानाङा दे सैथोआ जेब्लाबो जै जायो मोनथिला आरो सोरबाया आंखौ फोथायो फोथाया बेफोरो गोजाननि बाथ्रा आंहा बेफोरजों जेबो लोब्बा गैया नाथाय रामोनदाया फोथायनांगौमोन आंखौ रामोनदाया जुदि आंखौ फोथायाबा बोरै जागोन दे जाजोंबा आं संसार जागोन बेनो जुदि आंखौ फोथायाबा आं रायज्लायगौमोन रामोनदाजों नोङो रिसिभ खालामनो होदोंना आं फन हरबा रिसिभ खालामनोथ' होदोंमोन आङो नाथाय दानो नोंजों रायज्लायथ'वानो माने बिजुलिजों रायज्लायग्रोगोननो बियो माबायसि बे रामोनदाया माबायसि जालांखौ बिनानावा एरे एरे होबाय थायोना बेनि थाखायनो गोसोआनो सोलायबाय बिनियाबो बोरैबा सोलायथारबाय औ एरना होबाय थाबालाय एसेबाबो सोलायखागोन नंनायनि नङिनि एरना होबाय थायोबा मा मोनदों दे बियो बिजुलिया माबायसि हिनजावमार बियो मा जातनि हिनजावमार बियो नों सानना नायनाय फारसेथिंजाय सिखावबो बियो औलै आंनोथ' बेखौ थैबाबो नांला थेवब्लाबो मोनसे बाथ्रा खोनानानै एसे गोसोखौ मोजां मोनदों आरो आङो मा बाथ्रा जुदि बिजुलिया नंमारगौना होमबानिया रामोनदाया बेखौ साजा होगोननो होखार हरखागोननो बियो आरो जुदि होखार हरनायाबो थाङा बुसिन बुनानै होखार हरथारगोननो बिजुलिखौ मा बेफोरबायदि बुंमारदों रामोनदाया नाथाय दादि बियो बिजुलिखौ होननानै बुंबाबो माबायाना फोथायाना नों एसेबां मोजाङै बुंबाय एसेबां बुजाय बुंबाय थेवब्लाबो जुदि बियो मानिना लाया नों सिन्था खालामनाङालै आं बुंदोंना सैथोआ जेब्लाबो जै जाखायो होननानै आरो दायनिगिरिया साजाखौथ' मोनखागोन नों नायबाय था सानसे नङा सानसे बिजुलिया बिदाजोंबो हमजाथारगोन नों नायबाय था नों साननैसो न'आवनो थाथ'नाय धैर्य हमनानै नों सिन्था खालामनाङा दे लैथोस्रि सिन्था जायोलै टिलु सिन्था जायो जाय मानसिजों थैस' थांस' आं मिनि खुसियै संसार जालांनो सानदोंमोन बै मानसियानो जुदि आंखौ बेफोरबायदि खालामोबा एसेथ' फोथायनांगौमोन ना बियो एसे फोथायदों दे फोथायद्रायिबो नङा थेवब्लाबो दे होमबा टिलु दे लैथोस्रि आंखौ गाज्रि मोननाङा दे नोङो आं नोंखौ सना थनाबो बुंफ्लांबाय माने आंबो आरो नोंखौनो सानबायना उनावसो मोनथिबाय आंबो फार्स्ट टाइमाव नोंखौ जेनेबा नोंथ' नङा देनाय आं नाङा होनखादोंमोन लाबोआ होनखादोंमोन आङो ओमफ्राय बेफोरबायदि बुंबाय नालाय आंबो बेनिखायनो आलाय सिलाय जास्लायस्लाय आंनो लाबोना लाफैगोन होननानै सानबाय दे जेबो नङा दे आं गाज्रि मोना टिलु दे उनाव रामोनदाया मोजां जाबाथाय आंनो खेबसे खबर होबानो जाबाय दे हरगोन दे आङो दे रामोनदा नों आंनो खेबसे फन हर आं हरबाबोथ' नों रिसिभ खालामा नों मानो बेफोरबायदि जानांगौ आंखौ माने एसेबो फोथायै जालांमारगौ नोंथ' बेफोरबायदि नंथारामोन बै वाट्सएपखौ एड खालामना होनायनिफ्रायनो बांद्राय गाज्रि जादों बे नङाबाथ' बियो आंखौ बेफोरबायदि मालाबाबो सन्देह खालामफेरामोन हे इसोर आंनि संसारखौ मोजां खालामफिन आरो दायनिगिरिखौ जेन हमनो हायो बे बिजुलिया बिराद गिदिर पाप नांगोन गुबुननि संसार सिफायग्रा बियो सिखावबो साला पापिया थांनानै
थांबायबो सनाया आब' बे गथ'आथ' नाजायस अलाद ना मा बुङो बेफोरबायदि गथ'खौ बर'जों मा बुङो आं मिथिलाहाय सिस्थाखान्दि बेफोरबायदि रावफोरखौ बाहायनाङा मिथिबाय गथ'खौ बेफोरबायदि बुंनाङा बाप रे बाप आब' नोङो सासे रुवाथिनि फिसाजोखौनो ओरैबायदि अनथारो गाव गावनि गथ'खौबोसो बेफोरबायदि अननाय नङामोन खोमा नोंनि नङा दे बे गथ'आ एसेबांबो अनना दिन्थिनाङा लाइ मोनगोन उनाव मिथिबाय सिस्थाखान्दि जानो हागौ बियो रुवाथिनि फिसाजो थेवब्लाबो आङो बिनि बिमाखौ रुवाथिखौनो साना आरो बे गथ'खौथ' आङो रुवाथिनि फिसाजो होनना मालाबाबो साना आङो आंनि फिसाजो बायदिसो सानो बेखौ बे जुदि गथ'आ जोनोम जायामोनबाना आं फाग्लि बायदिसो जागौमोन आंनि गथ' थैनायावथ' आं फाग्लि बायदिसो जादोंमोन बे नानिखौ मोननासो आं एसे मोजां जाबाय एसे नङा गोबां मोजां जाबाय आङो आं दा बे नानिखौ लानानै बिराद खुसि मिथिगौना खान्दि जानला मानला बुंबाय थानाङा बे आब'आ मा जामारखौ हा सासे रुवाथिनि फिसाजोखौनो ओरैबायदि अनो जेनेबा गाव गावनिसो फिसा आरो बिमाखौथ' लानोनो सानसेया गावगायानो लाबाय थायो ओमफ्राय बिमाखौ खामानि मावबाय थानो होगोन गावगाया गथ'खौ लाबाय थागोन गावगायनि बिसिनायावनो फुथुगोन हरावबोसो लाबावो मालाबा है नांगौनि बाराद्राय अनजायोलै बे आब'आ सासे गथ' जोनोम जाबावनांगोन बिसिनिया होमबासो मोजां जागोन होमबाना बे रुवाथि सबाइनि फिसाजोखौ बारा अननाय नङा नोम्फा होन नोङो नोम्फा अनबाय था सासे नाजायस अलादखौनो नाजायस बावसोहाय बाला बिफाबो गैबावा बिफाया मा हाबाखौनो जाबावाखैमोन बेबायदि गथ'खौनो ओरैबायदि अनथारो आं मिथिथारामोनहाय बेफोरबायदि अनद्रायो होननानै आब'खौ न'आव थांनानै आइनो खिन्थानांगोन र' नांगौनि बांद्राय अनो होननानै बाराद्राय देखायो होननानै उन्दुबाय नानिया उन्दुलांबाय सबाय दसे थानानै नोङो गाइखेर दौ दे गथ'आ उखैबाय खोमा नों दौनांगौमोन ना दहायो बेनोथ' आं नै दासो दौनो फैदोंमोन उन्दुलांबाय माथो गथ'आ दे दसे उनाव दौनो हागोन दे आं फुथुहैनि र' आंनि बिसिनायावनो आंनिया फुथुहैथां आब' आं माने दसे थानानै दौहैगोन नाङा दे आं आंनियावनो फुथुहैनि गथ'खौ हारसिं दोनजाया आं बोरैबा मोनो आंबो दसे उन्दुथ'नि नानिखौ नेनाय भाजिनो दे होमबालाय आब' ओमफ्राय सबाय आब' नोङो बे आब'मोननि न'आव खै बोसोरसो रुवाथि थाबावगोन जेब्लासिम आब'मोना लाखियो माबा नोंहालाय माथो बैसोआनो दङ जेबोआनो बुरियाखै जेनेबा जेबोआनो बैसो जायाखै नोङो हाबा जाला होमबा बेफोरबायदिनो रुवाथि थानानै जानोसै होमबा खान्दि आगै आंखौलाय आरो सोर लांबावनो दे सासे फिसा गोनांखाखौ लांनायबो मानसि दङब्रा माने हिनजाव थैजानायफोरालाय आरो जे बोरायना थानायफोरालाय बिसोर लांबाबो थाङा होमबा नोङो नायनोसै मा जायो माने नों हाबा जानांगोन बेसेथ' बेफोरबायदि गुबुननि न'आव रुवाथि थानानै जाबाय थानो दे इयुननि खोथाबो दङ ना इयुनाव नोंहा मा जागोन बेनिखायनो सोरबाफोर लांबाथाय थांबानो जाबाय आब' खै बोसोर जाखो बे नानिनि बिफाया थैनायालाय बोसोरसे जाबाय दे नोङो सोरबाफोर लांनो नागिरबा थाङालासिनो थांनाङा नायनोसै र' मा जायो नानि लैथोस्रिखौ दुखुबो मोनदों आरो गावखौबो दुखु मोनदों आं सानदोंमोन आङो लैथोस्रिखौ लाबोगोन होननानै सिगांफोर जालांनाय खोथाफोरखौ बावनानै बजबफिनना लानो नागिरदोंमोन आङो नाथाय जायबा आंजों रायज्लायदों बियो लैथोस्रियानो नङा बिजुलि असभ्य गुन्दियासोमोन एसेबां गाज्रि हिन्जावमार बियो आंनि लाइफखौ धंस' खालामना होबाय नोङो बिजुलि लैथोस्रि बायसि एसेबां मोजां सिख्लाखौ नागारनानै नों बायसि दायनि सिख्लाखौ आं मानो लानायमोन दिनै आं जोबोद फस्थायो दिनै फस्थायमारबाय आं सानसे समाव लैथोस्रि आंखौ बुंदोंमोन ना नों सानसे नङा सानसे फस्थायगोन होननानै नै दिनै फस्थायमारबाय आं लैथोस्रिखौ लाबोमारगौमोनलै बिराद गोसो दंमोन लाबोनो आंनो लैथोस्रिखौसो नांमारगौमोन नाथाय लैथोस्रियादि आंजों फैयाना मालायबा बियो रामोन्दाखौनो बेसेबां मोजां मोनो बेखौसो नांगौ बेनो आंनि फारसे एसेबो फिलिंस गैला बिनिया दे माथो जाबावनो आरो आंहानो खाफाल गाज्रि आं गावगायनि खाफालखौ गावनो जाना लादों बबाव मोनबावगोन आं लैथोस्रि बायसि एसेबां गियानि गुन गोनां सिख्ला बबाव मोनबावगोन भुलबो खालामना लाफ्लांबाय दिनै गाब्रबायबो दिनै आं हारसिं जाबाय इसोरा जुदि आंनो सासे लैथोस्रि बायसि सिख्ला मिलायहोयोबा बेसेबां मोजां जागौमोन आंनो जेबो नांला माथ्र' सासे मोजां सिख्ला नांगौ लैथोस्रि बायसि
बिजुलि बायदि नाङा दे आंनो इसोर भगबान आंनो बिजुलि बायदि सिख्ला नांला न'खर संसार सिफायनाय फारसेथिंजाय सिखाव लागिबा आं बोरायना थागोन हारसिंनो आंनो बिजुलि बायदि सिख्ला होनांला भगबान अननानै लैथोस्रि नों जुदि आंजों फैयो आं नोंखौ दाबो लाबोगौमोन औ लैथोस्रि आं नोंखौ बजबना लाफिनगोन खुसि मोनदोंमोन आं नोंखौ मोनफिनगोन होननानै नाथाय बे खुसिया गैला